1 নং কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ বিজেপি UPPL AGB মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দি জয়যুক্ত কৰক। 6 নং কোকৰাঝাৰ লোকসভা बियाबनि BJP UPPL AGP जथाय हान्जानि बिजाथि जयন্ত बसुमतारीखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालाम। 7 मे अक्ट' खालि जानो गोनां 1 नং क'क्राझार लोकसभा बिसायख'थिनि जोंनि UPPLनि बिजाथि जयন্ত बसुमतारी बिथांखौ देरहाहोनो थाखाय 1 नং क'क्राझार लोकसभा समष्टिनि गासैबो भटार रायजो राजा नोंथांमोनखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार होनो थाखाय आं UPPLनि जानानै आं ओनगार नार्जारी रायजो सभानि सोद्रोमा बयखौ आं खावलायबाय। 1 নং কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিৰ বিজেপি UPPL AGB মিত্ৰজোঁটৰ প্ৰাৰ্থী জয়ন্ত বসুমতাৰীক ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দি জয়যুক্ত কৰক। 6 নং কোকৰাঝাৰ লোকসভা बियाबनि BJP UPPL AGP जथाय हान्जानि बिजाथि जयন্ত बसुमतारीखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार खालाम।